अब एक्चुअली आसुक बसर बाय सानामनाय बा अबहाय कुनु टेन्टेटिभ डेट्स रक गरै जों एक्चुअली तिनि अर टुरिजम डिपार्टमेन्टनि बरक फाइजाक सिन डेपुटि डाइरेक्टर साहेब फाइजाक तिनि इन्जिनियार्स रक फाइजाक ओमफ्राय अर जों सिगां साइड नायै ब साइडआव ब पइन्टार्स दंनाय तामो दंनाय अब सिगां जों नायै आबुनि परेसे प्रपोज्ड जे प्लेन एक्शन प्लेन खायनाय जे खायनाय आबुनि परेसे होनाय खारन नब नरक साइमन आगि निसिमि अर हाजार बरक जमियो पूजा आंखांखाय गोबां मा अब अन स्टेटनि फानसे फायो अर बर' ओमफ्राय आसो गोसामनि फानोसै अर इनफ्रास्ट्राक्चार कुनु करेखौ नों सिरि करेखौ कुनु करेखौ दैनि सिस्टेम करे पुजारि स्रक फायके विजिटर्स स्रक फायके हातारनि अनेक बरक फायो डिफरेन्ट स्टेजनि फायो अर ओमफ्राय बरकनि सुबिदानि बागै जोंनि टुरिस्ट इकनमिबो बुस्टिं थों ओमफ्राय ताइ जोंनि जारा पिलग्रिमो जारा फायनाय अंखरक जारा वार्शिपार्स रक बरकनि बागैबो सुजुग सुबिदा फायथों अब हनै टुरिजम डिपार्टमेन्टनो कायसे जों आं कायसे प्रपोज खायमानि एसेम्ब्लियाव कक्ति सामान परे जोंनि अनारेबल मिनिस्टार सुशान्त चौधरी ब साका निनि आबनो आं नायनो प्रायोरिटी बेसिसआव आं नायनाय आबनि परेनो ब स्टेप ना सातिनि जों नुजाखाबा आंबो सागबायथां फायसकाते जे आसुक लामा हासाल हिमै फायमाने बम हायमा दं बम हायमा दं चिनि अर साना थांगांखाय आबुक ब भार्जिन सयल जेहेतु अब मन्दिर आसुक बसर गोसाम ओंखाय अ गोसाम थायो से दाबुक ब नों इनफ्रास्ट्राक्चार बिलंगियाखौ ओंखाय नों इनकनभिनियन्स तो गोबां मानो फायो जोंजाल फायो हिमनानि माने कायसा प्रपार सानामजाक सिरि करे हिंगे नों चंगि नायदे आसुक गुजुक एल्टिट्यूड 300-350 मिटार साका अब हानिसिम नों आसुक गुजुक हिमै फायनानै अब किसानि कब हामबाय सार थेंक इउ